BPF हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो UPPL आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो BPF आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। बे दिनैहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै UPPL आव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि UG ब्रह्म सार दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हानजा UPPL हानजा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय, बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हानजानि निति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि BTR सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बावैसो सिगां नैबे जायनाखि फोथार, बे फोथारावनो माने BPF मोनसे जयनिं हाबाफारि लादोंमोन। बेबायदि गोबां BPPL एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा BPF हाबदोंमोन। BPF हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो UPPL आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो BPF आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, UPPL हानजाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।